पूरा खाली फिनिशिंग होसै। खुलुमबाय लोगोफोर, आं नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दं क'क्राझारखौ। क'क्राझारा माबायदि जानानै दं। फैगोन 13 तारिखाव मदि फैगोन क'क्राझाराव, आरो जोंहा बे मदि फैनायाव जोंना हाग्रामा सारा गिदिर मिजिं थिनाय दं। मदि सारा फैनानै माबा मोनसे जोंनि बड'लेण्डनि थाखाय गिदिर गोजोनथाव बाथ्रा बुंलांगोन होननानै आसा दङ। माखासे साननायबो दंबावो, बे साननायाबो जाफुंगोन बायदि मिजिं थिनानै दं जोंना हाग्रामा सारा। बुंनायाथ' बुंखाबाय, माबा मोनसे होलांखागोन। आरो हाग्रामा सारनायाव साननाय दंबावो, बेनिफ्राय देरसिन माबा मोनसेबो जानो हागौ। साननायाबो जाफुङो, जायो ना जाया गाबोन सानसे समफोरहायनो जोङो मदिनि खुगानिफ्राय खोनानो मोनसिगोन आरो जोंनि बड'लेण्डनि थाखाय गिदिर गोजोनथाव बाथ्राखौ। ओरै बिजि क्राउडेड, पुलिस खि गारि जाजोबखाबाय क'क्राझाराव। नैहाय हेलिपेडथिं जायनि फुला रेडि जाजोब्बायानो। थिनथाना बेसेबांबा खालामबाय होनदों। नैबेजों एन्ट्रेन्स मोनसेबाव नै VIP फोरनि थाखाय। नैबेजों आरो मोनसे एन्ट्रेन्स बाव फुरा जाजोब्बायानो। ओरै गलाला लांजोबखोब्रा, जालालै। बिराद गोजानसिम नै रेडि खालामजोब्बाय, मानोना सानसेल'खासै। ओरै राइट साइडजों हेलिकप्टार बाग्रा आरो ओरैहायबा मा दंमोन नै, मेइन हेलिपेडा नैबाव। लेफ्ट साइड पूरा रेडि जाजोब्बाय। बेहाय नै बेयाव मोनसे हेलिपेडा नै ओरै थाङो दाउखौनि दै लुखावगासिनो दङ नै। ओरैहाय नै हेलिपेड जोब रेडि जाजोब्बाय, पूरा 100% रेडि जाजोब्बाय लोगोफोर। पूरा खालि फिनिशिं होसै। हाग्रामा सार खावलायनाय बायदि फैदोल'। ओरै गोजानथार हेलिपेड। कमप्लिट रेडि जाबाय लोगोफोर।